दिनैलाय मा खबर लाना फैलायखो गांगु एफा बेरे फुंजानिलाय माबा उरला आदा दामायनि गामियाव मानसिफ्रा सरखारि न' मोनलाय सोलायगासिनो नालाय बेखायनो नोंनाव खबर लानो फैदोंमोन जों आदा उरला फंबाय बेखौनो सोंनो फैदोंमोन जों नोंनाव हा नामफ्रालाय दंना गैया जोंफोरनालाय होमबा बेखौसो खबर लानो फैदों नोंसोरो नामा दंना गैया लिस्टआथ' आंनाव गैया आंथ' न' होनो हाग्रा मानसिबो नङा आंथ' मेम्बारसो आं नोंसो मा खालामना होनो हागोन र' उनाव चेयारमेनाव खबर लानानै नोंसिनि नामा दंना गैया खबर होगोन आङो होमबा उरला फंबाय बेबायदिसो जायो आंलाय नोंनावनो सफैजोबखायो सानदोंमोन नामखौ नोंनावनो लिस्टआ जाजोबखायो सानदोंमोन नोंनाव जाया होमबा नोंसोर बाथ्राफोरखौ हमनो हायालै आंनावलाय मा आंलाय मेम्बारसो चेयारमेनानो हाबावा दानिया गोदोनि समावसो हायोमोन बै लान्था लुन्थाफोरनि सरखारावसो हायोमोन दानि समाव न' जानो न' नांगौ बाला गोरानाव खुसेंग्रा नागिरनाय बायदिसो बाला गोरानाव दै नागिरनाय बायदिसो मिथिगौ होमबा उरला आदा बेबायदिसो जायो मिथिया नालाय जोङो दालाय माथो खालामनो अब्लाबो उरला आदा उनफ्राव माबा मोनसे खालामना होथारदोब्रा अबस्थाफोरखौ नायनानै जोंफोरनिखौ नोंखौबो जों अनगोन ना उनाव उरला फंबाय माबा मोनसेबाबो खालामना होथारदो जोंखौबो उनाव नोंखौबो नायगोन जोङो नोंखौबो अनगोन ना जोङो नोंखौबो हेफाजाब खालामगोन माबा मोनसे खालामना होथारदो अननाय हेफाजाब होनाय बाथ्राखौथ' गासैबो बुंनो हायोलै नाथाय जेब्ला खैफोदा जायो अब्ला रावबो ओंखारा जागोन दे आं माबा मोनसे खालामगोन चेयारमेनजों थांनानै रायज्लायहैगोन आं बाराबा ब्लक अफिसाव थांनानै भिडिअखौ सेरला बेरला खालामहैगोन आं जागोन आंबो गामिनि मानसिफोरखौ मोनजाजोबनो लुबैयो गामिनि मानसिफोरा मोनजाजोबबा आंहाबो मोजां जागोन ना दे जागोन दे बिदिब्लालाय उरला फंबाय उनाव खबर लाफिनलायनोसै खिन्थु खामानिखौ मावना होथार दे मोजाङैनो दे होमबा उरला आदा उनाव खबर लानोसै जों बाजैयालाय बहाथो थांदों माथो सिरि दे जागोन गांगु फाय होमबा जाया दङ ओंखाम संग्रायाव लुखुर लाखार बायदिसिना मावबाय थादों बियो दे होमबालाय उरला फंबाय जों थांसै दे थां उनाव खबर ला दिगदार सामफ्रामबो खर' गुदुं जानायल' एखमब्ला न'नि एखमब्ला खामानिनि एखमब्ला मानि जारलासो